Nana एसे मोसानायखौ जोंहा आदाया एसे मोजांखौनो मोसाबोदोंमोन किन्तु हिन्जावसानि बायदि खिथुआ एसे बाराद्राय फोस्रिनाय जाबाय बिहा जेबो नङा जायो बेफोरबायदिया जाखायो फोस्रिखानांगौ जाखायो ओमफ्राय दे फेसबुकाव फैलायबाय दायो नायनोसै फेसबुकाव मा नुयोसै नायना लानाय बायदि जाला आरो ना फेसबुकाव मा फैयो मा फैया नायना लानाय बायदि जाला स' गाइस नायनो हासिगोन दायो आरो नायसै नेटा आंना एसे स्ल' सोलिदो आब'मोननि भिडिअ स्टेटास होनायफोरखौ नायसाबबायनोसै स' आंना नेटा एसे स्ल' सोलिदों नेटानो सोलिनो नागिराखै Wow, super. नायदो एसे बारा नङा दसे wow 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 nice বাতাসে উড়ে গেলে টের পাবো না মোটা মোটা ছেলেদের বিয়ে করো না কেন উপরে চলে শুলে আর বাঁচতে পারবো না no চিকন চিকন ছেলেদের so guys आंनाव आरो मोनसे लाइक फैलायदों people like your cover photo नायनोसै मा फट'खौ लाइक खालामदों so guys माइ खोथिया फुनायनि माबाखौ लाइक खालामदों नायनोसै साबेसे खालामदों न' आदार्स ना बुंदों मात्र 10 जनल' खालामदों so guys आरो नायलांसै मोटा मोटा ছেলে नायलांसै गाइस मा जायो आरो बेफोरथिं कमेडि नुगोन